लोगोफोर जोङो नै बेलासिनि ना सारफैदों भुटानावहाय नाखौबो एसे मोनजोबबाय नोंथांमोना नायलांबाय था अब्ला नोंथांमोना नुबाय थागोन बिराद मोजांलै नै दैया भुटान बेयो भुटान बै टावार पस्ट बै गोलाव गोलाव नुहुरनाया बै हाजो स' नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि सारदों माबायदि नाखौ मोनदों नै लोगोआ सारगासिनो दङ दै ओरै ओरै भुटान नायलांबाय थादो नांबावबाय नै गोजौ मानि नांखायोरा नै हा बाब्राबलायदों स्र'ल'खा नाया नै माथामल' नांखायो खनसेयानो एक्सट्राजों होहैनांगौलै नै गोजौ मानि नांखाबाय नै बे थोखायो गोगोमखानै मासेन देरफुवा जाखानाय भुटान रायजोआवनो गैया नामा सेसखासै होमब्ला